खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव नोंथांमोनहा गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामाव 10 लाख एकड़आव दासिमबो आयेन बेरेखा बांलादेशी सन्देह गोनां नोगोरारिफोर दखल खालामजानाय। हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों दि रायजोआव फ्राय 10 लाख एकड़ हाया आयेन बेरेखा बांलादेशी आरो सन्देह गोनां नोगोरारिफोरजों दखल खालामजानायनि सिङाव दं। गरकुटि माल्टिपार्पज एग्रिकालचार प्रजेक्टनि 4 बोसोर फालिनाय दरंनि गुरुकुटियाव मोनसे हाबाफारियाव सीएमआ बुंदों दि होखारनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। बे मावथांखिखौ 2021 मायथाइयाव होखारनायनि उनाव जागायजेननाय जादों, जाय 25,500 एकड़निबो बांसिन हाखौ लांदां खालामदोंमोन आरो पुलिसनि गुलिजों सानै थैनायनि उनाव हायुंआरि रागा जोंखांदों। शर्माया बुंदोंमोन दि 1.29 लाख बिगाखौ दानस्रांनाय जाबाय आरो रायजो-राजानि बाहायनाय आरो बिफां-लाइफां गायनायनि थाखाय सोलायनाय जाबाय। मोनथाय हानजाफोरनिफ्राय सोंखारिजासेयावबो सोरखारा रायजोनि हा आरो सुबुं अनजिमाखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ मुंख'नानै होखारनायखौ सोलिहोबाय थानो सानथांखि खालामदों। शर्माया बुंबावदों दि गरकुटियाव दाबि खालामफिननाय हाखौ दा आबादनि थाखाय बाहायनाय जागासिनो दं। नैथि खौराङाव दङ रायमना नेशनेल पार्कआव सनानि लांगुरा मोब्लिब बोगथाबजानानै जिउ गोमायो, गुबुन सासे जोखोम। आसामनि क'क्राझार जिल्लायाव रायमना रेन्ज मावख'नि साखाथियाव मोब्लिब बोगथाबजानायनि जाहोनाव मासे मोननो थाङै आरो गोमालांनो हमनाय सनानि लांगुरा थैदों। बे दुखुनांथाव जाथाया रायमना माहारियारि पार्कनि सिंनि गसाइगाव महकुमायाव जादों। गुबुन मासे लांगुरा गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो आथिखालाव हाग्रा मावख'आरिफोर आरो मोनसे जुनार फाहामग्रा हानजाया फाहामथाय लागासिनो दं। रिपर्टनि बायदियैब्ला लांगुरफोरा बिफांफोरनि गेजेराव थांगासिनो दंमोन जेब्ला बिसोरो गोरोन्थियै मोनसे गोथां मोब्लिबनि तारखौ दांदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला मोब्लिब गोहोनि लाइनखौ भि-इनसुलेशन गैयाजासे सरासनस्रा तारफोरखौ बाहायनानै फसंनाय जादों, जायनि जाहोनाव जाब्रबथाया जादोंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा सांग्रांथि गैयैनि थाखाय मोब्लिब बिफानखौ दायनिगिरि खालामदों। लांगुरनि थैनाया रैखाथि होग्राफोर आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सोमजिहोदों। सुबुंफोरा पार्कनि सिङाव हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों राहा आरो साबसिन रैखाथि राहाफोर दाबि खालामदों। थाबैनो नायबिजिरनायनि आसा दं। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव गोबां बिबांनि फेग्रा बेसाद लाबोनायजों लोगोसे गाहाय ड्राग्स साप्लायारखौ हमदों। क'क्राझार पुलिसआ मेजर ड्राग्स साप्लायारखौ हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै मोनसे गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझार पुलिसआ समबारनि मोनाबिलियाव सासे गाहाय फेग्रा मुवा जगायग्राखौ खायो आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा मुवाफोर जब्द खालामो। दायनिगिरिखौ सरायखेलानि बारगरनि विल्सन बसुमतारी होनना सिनायथि होदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसआ क'क्राझार सोहोरनि निउ अभारब्रिजनि खाथियाव कारगावआव मोनसे गोख्रै अपारेसन जागायदोंमोन, जेराव बसुमतारीखौ होबथानाय जायो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि बिथांजों लोगोसे फेग्रा मुवाजों बुंफबनाय 7 कन्टेनारफोर मोननाय जादों। सिग्रोमनाय समाव 3 बायगिरिफोरा जाथाय जायगायाव सौफैदों आरो बिसोरखौबो हमनानै दोननाय जादों। गंसे मबाइल फन आरो गं-गु लांदां कन्टेनारफोर बोखांनो हादों होनना खौरांआव मिथिनो मोनबावनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला पुलिसआ गुवार ड्राग्स नेटवार्कखौ ट्रेक खालामनो थाखाय सोंनाय फिननाय जागायबाय। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि बे अपारेशना फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै क'क्राझारनि दावहायाव मोनसे गिदिर आगान। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सीएम शर्माया गुवाहाटीनि सुपार स्पेशियेलिटि हस्पिटालखौ बेखेवदों। गिबि मन्थ्रिया गुवाहाटीनि सुपार स्पेशियेलिटि हस्पिटालखौ बेखेवदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया समबाराव गुवाहाटीनि आइएसबिटिनि साखाथियाव आहमगावआव गंसे गोदानथार सुपार स्पेशियेलिटि देहा फाहामसालि बेखेवना होयो। बेयो आसामनि सावस्रि जोथोन खान्थियाव मोनसे गेदेर आगान। सानजा भारतनि मोनसे फोथायजाथाव सावस्रि सिबिथाइ हानजाजों बेखेवजानाय बे देहा फाहामसालिया 100 बिसनाफोरजों जागायजेनो आरो 2026 मायथाइसिमाव 300 बिसनासिम गोसारगोन।
बेयो कार्डिय'ल'जि, निउर'ल'जि, अर्थ'पेडिक्स, अनक'ल'जि, नेफ्र'ल'जि, ट्रमा आरो क्रिटिकेल केयारआव जौगा फाहामथाय होगोन। गोदान बिरोंदामिन आरो रोंग'सार देहा फाहामगिरिफोरजों लुजानाय बे देहा फाहामसालिनि थांखिया आसामल' नङा, नसुंसेनि रायजोफोर आरो बांलादेशखौबो सिबिथाय होनाय। देहा फाहामसालिनि हानजाया 1994 मायथाइयाव कलकातायाव जागायजेन्दोंमोन आरो 1.2 कौटिनि बांसिन बेरामिफोरखौ फाहामदोंमोन। बेयो रब'टिक सार्जारि आरो जिन थेरापिनि थाखायबो मिथिजायो। बे गोदान सुबिदाया ओनसोलारि सावस्रि जोथोन मिरु महरै आसामनि थाथायखौ गोख्रों खालामो। बाथि खौराङाव दङ, ससियेल मिडियायाव होखारनायनि बेरेखा रिल पस्ट खालामनाय लाइमोन हमजादों। होखारनाय हाबाफारिनि सायाव थुलुंगा होग्रा ससियेल मिडिया रिलनि थाखाय लाइमोनखौ हमदों। दरं जिल्लानि धुला पुलिस थानानि सिङाव थानाय लटाकाट गामिनि सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्राया आसामनि सोलिबाय थानाय होखारनाय हाबाफारिनि बेरेखायै ससियेल मिडियायाव थुलुंगा होग्रा रिल शेयार खालामनायनि दायाव खाजादों। दायनिगिरि महमुद आलमआ फोरमायनाय बायदिब्ला होखारनाय खान्थि, रायजो सोरखार आरो गिबि मन्थ्रिखौबो नोजोर होनानै सोंखारिजाथाव आरो सोंखारिजाथाव बिबुंथिजों भिडिअ पस्ट खालामदोंमोन। पुलिसआ बुंदों दि रिलफोरखौ बुलायहोग्रा आरो साइबार आयेनखौ सिफायनाय मोननाय जादोंमोन। बे आयदानि थांखिया अजद होनाय बायदियै होखारनाय हाबाफारिफोरनि हेंथा सोमजिहोनाय, गुबैयै सन्देह गोनां नोगोरारिफोरजों लोब्बा गोनां। महमुद आलीखौ हमनानै न्यायारि जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ समाजारि बिजोङाव दावराव-दावसि एबा गोरोन्थि खौरां फोसावनो हानाय आयदा पस्ट एबा फोसावनायनि बेरेखायै सांग्रांथि होदों। द'थि खौराङाव दङ, चिराङाव रेलवे ट्रेकनिफ्राय सिनाय मोनै गोथै सह बोखांदों। बिजनीनि साखाथियाव रेलवे ट्रेकआव सिनाय मोनै गोथै सह मोन्दों। आसामनि चिरां जिल्लानि बिजनी खाथिनि बङाइगाव पाटिला दहा रेलवे लाइननिफ्राय रबिबारनि फुङाव सासे सिनाय मोनै गोथै सह बोखांनो हायो। बे जाथाया मोनसे जाथावना ट्रेन जाब्रबथायनि सन्देह सोमजिहोदों। मावख'गिरिफोरा बुंदों दि गोथै सहखौ बिजनी रेलवे स्टेशननिफ्राय एसे गोजानाव डाउन लाइनआव 176.89 किल'मिटारनि खाथियाव मोननाय जादों। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि बे सुबुङा बारलांनाय ट्रेनजों सौग्रावदोंमोन। रेलवे पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ हमनानै लाङो। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा भुगिनांनाय सुबुंखौ सिनायथिनायाव मददनि थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों। पस्टमर्टेम आरो गुबुन आयेनारि खान्थिफोरखौ नेम खान्थि बायदियै खालामनाय जागोन। आरोबाव आपडेटफोरखौ नेथ'नाय जादों। स्निथि खौराङाव दङ, कंग्रेसनि बारग' दैदेनगिरि आरो 100 गुबुनफोरा बिटिसि बिसायख'थिनि सिगां फोथायथि सोलायनायनि थाखाय इउपिपिएलआ गोख्रोंसिन जागासिनो दं। सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ रबिबाराव क'क्राझाराव मोनसे मख'जाथाव खाबु मोनदों। मानोना गोनांथार राजखान्थियारि सुबुंफोर आरो बेरेखा दोलोफोरनि 100नि बांसिन गुदि थाखोनि मावथिफोरा दोलोनि बाहागो जादों। क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि बारग' नेहाथारि हाबेल शेखजों लोगोसे कंग्रेस आरो बिपिएफनि गोबां मावथिफोरा नायगावआव मोनसे गिदिर हानजा सुरनाय समाव नेमखान्थि बायदियै इउपिपिएलआव हाबनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ बावखुंग्रि ब्लक इउनिटजों बावखुंग्रि बियाबाव पार्टीनि गायसननायखौ गोख्रों खालामनो थाखाय खुंनाय जादोंमोन, जाय फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनसे गोनांथार ओनसोल। इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरिफोर जेरै एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया गोबां सोद्रोमाफोरखौ बरायदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंथियो दि सोलायनाया प्रमद बर'नि दैदेनगिरिनि सायाव रायजो-राजानि फोथायनायखौ दिन्थियो। बिटिसि बिसायख'थिया जोबोद बादायलायनाय जागोन होनना साननाय जादों। दाइनथि खौराङाव दङ, कमुतापुर रायजो दाबि। क'च राजबंशिफोरनि थाखाय एसटि थामानखौ लानानै गुवाहाटीआव गोख्रों सोमावसारदों। 34 गुबुन आफादफोरजों हेफाजाब होजानाय साधु आसाम कमुतापुर रायजो दाबि परिषदजों समबाराव गुवाहाटीआव मोनसे गिदिर हेंथा दिन्थिफुंनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला सोमावसारगिरिफोरा दाबि खालामदों दि क'च राजबंशी हारिनि थाखाय शिड्युल्ड ट्राइब एसटि थामान। मोनसे आलादा कमुतापुर रायजो। राजबंशी रावखौ संबिजिरनि 6थि फारियाव सोफादेरनाय। कमुतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन केएलअ'जों गोख्रै गोजोन सावरायनाय। हेंथा दिन्थिफुंनाया मुखुब सासल ओनसोलाव जादोंमोन आरो आसाम आरो नसुंसेनि रायजोफोर जेरै सोनाब बेंगल आरो बिहारनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरखौ गोसो बोनो हादोंमोन। सुबुंफोरा क'क्राझार, धुबुरी, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गवालपारा आरो बङाइगावनिफ्राय फैदों। गोबां सोमावसारगिरिफोरा बेनार लानानै स्ल'गान होदोंमोन।
खायफाया सोरखारनि फारसे गावसोरनि साननाय आरो रागाखौ दिन्थिनो थाखाय मोनसे नेरसोनथि मन्दन हेंथा दिन्थिफुंनायाव खर'बो सिनदोंमोन। सोमावसारनायनि दैदेनगिरिफोरा मिरु आरो रायजो सोरखार मोन्नैखौबो कच राजबंशी सुबुंफोरनो होनाय समायखिराफोरखौ गोबाव खालामनायनि दाय होदों। सासे खुंगिरिया बुंदों दि जोंनि सुबुंफोरा जोबोद गोबाव नेबाय, बेफोर समायखिराफोरखौ अरायनि थाखाय नेवसिनो हानाय नङा। बे हेंथा दिन्थिफुंनाया बै समाव फैदों जेब्ला मिरुआ होबथाजानाय केएल हानजाजों माब्लाबा माब्लाबा गोजोन सावरायबाय थादों, जाय बावैसो गुबै लामायाव हाबनो गोसो जानायखौ दिन्थिदों। सामलायगिरिफोरा सांग्रांथि होदोंमोन दि जुदि दाबिफोरखौ थाबैनो सुफुंनाय जाया, अब्ला रायजोनाङै गिदिर हेंथा दिन्थिफुंनाय जागोन। हेंथा दिन्थिफुंनाया गोजोनमोनब्लाबो, बेयो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदोंमोन दि कमतापुरनि दाबि आरो कच राजबंशी हारिनि थाखाय न्याय दासिमबो आसामनि राजखान्थियाव मोनसे गेदेर आयदा जानानै दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।